खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि साहित्य एकाडेमि बर' एडभाइजारि बर्डनि लिंथुमगिरि गागि थुनलाइगिरि थरेन बर'आ रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया बेलासि 2:54 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर'आ 70 बोसोर बैसोआव गुवाहाटीनि उइन्ट्रप देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जानानै थाङो। मख'नो गोनांदि रुंसारि थरेन बर' बिथाङा थांना थानाय समाव थामहिनबा गोलाव सम बर' थुनलाइ आफादजों राव थुनलाइ जौगानायनि फारसे गोनांथार बिहोमा होलांबाय। बिथाङा सासे राफोद थुनलाइगिरिजों लोगोसे सासे गोजौ थाखोनि सावथुन महरगिरिबोमोन। बर' आरो असमिया सावथुन मुलुगावबो फावगिरि महरै हारिमु जौगानायनि फारसे गोनांथार बिहोमा होलांबाय। थांना थानाय समाव बिथां गेदेमाया बर' आरो असमियाजों लिरनाय गोबां थुनलाइ सोरजिलांबाय। नाथाय बिथांनि हरखाब रुंसारि जानानै थांनायाव बर' हारिनि सुफुंखहायै खहा जानानै थालांबाय। बिथाङा राव थुनलाइ जौगानाय आरो समाजाव होलांनाय गोबांथार जिउनां बिहोमानि थाखाय बिथांखौ मान होनानै बर' थुनलाइ आफादनि थाखानाय संबिजिरबादि मिरु मावख'जों लोगोसे गासैबो जिल्ला गुदि थुनलाइ आफादनि मावख'आव 7 साननि थाखाय आफादनि फिरफिलाखौ आद्रा बिरहोनानै दुखु मोननाय फोरमायगोन होनना बर' थुनलाइ आफाद फारसेनिफ्राय फोरमायथिदों। रुंसारि गेदेमा बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो, बेखौनो आंनि बे चेनेलनि फारसेनिफ्राय इसोरनियाव आरज गाबनाय थाबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइसिमाव बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनि गिलिर बिबानखौ रुजुनदोंमोन। बर' हारिनि राव आरो थुनलाइखौ बिथाङा जोबोद मोजां मोनोमोन आरो सासे गागि लिरगिरि आरो सानसुमै महरै बिथाङा गोबां सल'मा, खन्थाइ, सुंद' सल' आरो थुनफावथायफोर लिरनानै गालांबाय। मख'जाथाव बिथांनि सोरजिफोरा जादों माल' ड्राइभार, इजिमानि जिउनि लामायाव, जायफोरा असमियामोन, अलखद सम, बर' जातीयता, उत्तरन, इतिवृत्त, मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि बिहोमा, मुगानि फाखन आरो गोबां बायदि बायदि जारिमिनारि खामानिफोरजों बर' थुनलाइखौ जौगानाय फारसे लाबोनो हादोंमोन। बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिजों लोगोसे आसामनि थाखाय सुफुंखहायै खहा जानानै थालांबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ फोथायनो गोब्राबब्लाबो बियो अराय सैथो। बर' समाजनि मोनसे जोंसार खुन्थिया अरायनि थाखाय गोमालांबाय, नाथाय बिथांनि आदर्श आरो बिहोमाफोरा जोंनि गेजेराव अरायबो थांनानै थागोन। बिथांनि उनमोनथाया जारिमिननि बिलाइफोराव आरो साफ्रोम बर'सानि बिखायाव अराय गोजोरै थागोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमानि कारगुलिनि थागिबि रिजार्भ बेंक अफ इन्डियानि आजिरा मोननाय मावख'गिरि, बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि साहित्य एकाडेमि बर' एडभाइजारि बर्डनि लिंथुमगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर'आ थांनाय माखासे सान समनिफ्रायनो देहायारि जेंनाजों भुगिनांनानै दंमोन आरो मैया हरखाबै थुनलाइगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर'आ गुवाहाटी नोगोरमानि आमबारियाव थानाय उइन्ट्रप हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा रुंसारि जानानै थाङो। बिथांनि अबथिरायै रुंसारि जानानै थांनायाव गासै हानजा आफादफोरजों लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि, बारग' बिटिआरनि CM प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर, सानसुमै मेलेमजिबि थुनलाइ सिबियारिफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि अबथिरायै रुंसारि जानानै थांनायाव बर' हारिनि थाखाय गेदेर खहा जालांबाय। पान्जाबी फावखुंग्रि हिमांशी खुरानाया महाली पुलिसाव अजद होनानै बुङोदि गावखौ गुबुन हादोराव थानाय सासे गेंस्टारनिफ्राय 10 कौटि रांनि रां दाबिनायनि हुमखि होनाय जादोंमोन। महाली पुलिसा फोरमायनाय बादिब्ला फावखुंग्रिनिफ्राय मोननाय अजदनि सायाव बिथा खालामनानै FIR रेजिस्टार खालामनाय जादों। पुलिसा फोरमायोदि खुरानाया गावनि इमेल आइडियाव मोननाय रां दाबिनायनि इमेलखौ लानानै अजद होदों। अजद होनायनि सायाव थाबैनो राहा लानानै सनिबारखालि एबा थांनाय सानखालि स'हना पुलिस थानायाव भारतीय न्याय संहिता BNS नि सेक्सन 3084 रां दाबिनाय आरो 351 दाय गोनां सिगिनायनि सिङाव FIR रेजिस्टार खालामनाय जादों होनना बिथांमोना बुङो। पुलिस सुपारिनटेन्डेन्टआ थामहिनबा सौरभ जिन्दालआ बुङोदि बे इमेलाव गुबुन हादोराव थानाय सासे गेंस्टारा 10 कौटि रां दाबिनानै हरनाय वॉइस नोट दंमोन।
पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों आरो लोगोसे इमेल आरो भइस मेसेजनि गुदिखौ नागिरनो नाजादों। थांनाय 2010 मायथाइनिफ्राय 2020 सिम 10 बोसोराव रन्जन दैमारिखौ बख'नो हाग्रामा महिलारिया मा गराय गांसो हायामोन बाथ्राखौ बुंदों गर्जन मोसाहारि। बिथाङा रन्जन दैमारिखौ बख'नो थाखाय बिथांनि केसआव प्रटेक्ट मास 3-4जों 15 लाख 20 लाख रां खरसा खालामबोदों। एनडिबिनि केस रन्जन दैमारिखौ बख'नाय आरो गोबां खामानिफोरखौ प्रमद बर'आनो 70निफ्राय 80% मावबोखानाय। बेफोर बाथ्राखौ गर्जन मोसाहारिया बुंथिदों। हार्डकर मावथि दोलोनि आइडिय'लजिजों सोलिग्रा इउपिपिएलनि मावथिफ्रा लोरबां जायाखै। सोरखारखौ नायनानै आसे पासे स्टाफ फैग्रा मानसिफ्रासो लोरबां जादों। ब्रिटिशनि दालांफ्रा जेरै 200 बोसोर गाहाम जोरोमोन बेबायदिनो प्रमद बर'आ 5 बोसोराव मावनाय स्टाइलाबो बिब्दिनोमोन। हाग्रामाया एबार इलेक्सनाव माबोरै देरहायो बेनिसो खामानि मावो। बेफोर बाथ्राखौ बुंदों गर्जन मोसाहारि। बिथाङा आसामनि मोनसे फिन गेदेर जाफुंसारनाय हादोरनि गाहाय मन्थ्रिया मैया गुवाहाटी आरो सा गुवाहाटीखौ फोनांजाबनाय बुरलुंबुथुर दैमानि सायाव कुमार भास्कर बर्मा सेतु मुंनि दालांखौ बेखेवनानै होबाय। सानसेनि हाबाफारि लानानै नरेन्द्र मदिनि दावबायनायाव आसाम सफैनाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया गुवाहाटी आरो साहा गुवाहाटीखौ फोनांजाबग्रा कुमार भास्कर बर्मा दालांखौ मावख'आरि महरै बेखेवनानै होयो। ब्रह्मपुत्र दैमानि सायाव 3,030 कौटि रां खरसा खालामनानै लुफुंजानाय बे गोदान दालांखौ हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मैया सानजौफुनि 1:15 रिंगासोआव दालांखौ बेखेवो आरो दसे सम गाहाय मन्थ्रि आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना जयैनो दालांखौ नायो आरो बुरलुंबुथुर दैमानि सायाव समायना नुथायखौबो नायनानै गोजोननाय लायो। मोनसे रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला कुमार भास्कर बर्मा दालांनि माखासे मुलाम्फाफोरा सा गुवाहाटीआव थानाय माहारियारि फसंथान आरो हारिमुआरि थावनिफोराव गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामनो हानाय, सा गुवाहाटीखौ नोगोरमायारि ओनसोल महरै जौगाहोनायाव हेफाजाब होनाय, राजथावनिनि गासै जौगाथाय, गाहाय दालांनि लावथाया 1.24 किल'मिटार, बेबायदिनो गाहाय दालांनि गुवारथिया 33 किल'मिटार, फ्लाइअभारनि लावथाया 2.70 किल'मिटार आरो फोनांजाब लामानि लावथाया 3.65 किल'मिटार होनना रिपर्टआव फोरमायदों। गासै बुहुमावनो 14 फेब्रुवारि खालि भेलेन्टाइन डे फालियो, जायखौ मोजां मोनलायनायनि सान होननानै मिथिनाय जायो। नाथाय भारतनि थाखाय मैयानि सानखौ गोसोम सान होननानै मिथिनाय जायो एबा ब्लेक डे होनना मिथिनो मोनो। मख'जाथावदि गिख्रंथाव उदखारि गाग्लोबनाय जाथाय, जेराव पुलवामा गाग्लोबनाया थांनाय 2019 मायथाइनि 14 फेब्रुवारि खालार एबा मैयानि सानाव जादोंमोन। मैयानि सानावनो जानाय बे दुखुनांथाव उदखारि गाग्लोबनायनि 7थि बोसोर, जेराव 7 बोसोर सिगां बे दुखुनांथाव गोसोम सानाव जम्मु काश्मीरनि पुलवामायाव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव सा 40 CRPF जवानफोरा मुंख्लं जादोंमोन। बे जाथाया गासै हादोरखौनो सोमोनांहोदोंमोन आरो हादोरनि अख्राङाव गोसोम जोमै साग्लोबसारदोंमोन। जाय दुखुनांथाव जाथायाव बर' CRPF जवान मनेस्वर बसुमतारियाबो दुखुनांथावै जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बे उदखारि गाग्लोबनायखौ उदखारि आफाद जैश-ए महम्मदआ खालामदोंमोन। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्सनि 2500निबो बांसिन जवानफोरा जम्मुनिफ्राय श्रीनगरसिम नेशनेल हाइवे 44 जों गं 78 गारिफोरनि जथायै थांगासिनो थादोंमोन। जुदि जों मुलुगनाङारि राजखान्थिखौ नायो अब्ला जों नुनो मोनगोन दि भारत हादरा गोख्रैयै जौगागासिनो दं आरो गासै बुहुमनि सिगाङाव गावनि गोहोखौ दिन्थिफुंनो हादों। पाकिस्तान, बांलादेश आरो चीन बायदि जारिमिनारि सुथुर हादोरफोरनि सिमानि साखाथियाव थानायनि उनावबो भारत हादरा गावनि गोहोखौ दिन्थिबाय थादों। नाथाय बुहुमनि माखासे हादोरफोरबो दं जाय जागायजेननायनिफ्रायनो भारतजों गसंनानै बेखौ हेफाजाब होबोदों। बेबायदि मोनसे लोगोआरि हादोरा जादों रासिया। बावैसो सान सिगां भारत आरो रासियानि गेजेराव रैखाथि सोमोन्दोखौ लानानै थांनाय साननैयाव मोजां खौरां फैदों। भारत हादरा बे बोसोराव रासियानि S-400 एयार डिफेन्स सिस्टेमनि आद्रा थानाय मोननै स्क्वाड्रनखौ मोनगोन। शुक्रबाराव मोननाय खौरांनि बायदिब्ला मोन्नैबो हादोरनि गेजेराव 288 सरफेस टु एयार मिसाइलफोर बायनायनि थाखाय मोनसे रादायाव सागान होनाय जादों। बे मिसाइलफोरनि रेन्जआ 40निफ्राय लानानै 400 किल'मिटारसिम। डिफेन्स एक्जिबिशन काउन्सिल DACआ गुसुङै बुंनो थाङोब्ला रासियानिफ्राय S-400 आव बाहायजानाय मोन 288 मिसाइलफोरखौ बायनायनि थाखाय एक्सेप्टेन्स अफ नेसेसिटी गोरोबथायाव मुंसाइ होदों आरो
आरो ग्रीन सिगनेल होदों। हादोरारि खौरां सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मिसाइल बायनायनि थाखाय 10,000 कौटि रां खरसा जागोन। S-400 मिसाइलनि गोख्रैथिखौ नायोब्ला रासियाजों दिहुनजानाय S-400 मिसाइलनि गोबांसिन गोख्रैथिया 4.8 किल'मिटार सेकेन्ड एबा 14 मेक खारथाइ। मिसाइला अख्राङाव 30 किल'मिटार गोजौसिन सुथुरनि दावहारु जाहाज एबा फाइटार जेट, ड्रन आरो बेलिस्टिक मिसाइलफोरखौ फोजोबस्रांनो हानाय गोहो दं। अपारेशन सिन्दुराव S-400 मिसाइलनि बाहायनायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव पाकिस्तानी उदखारिफ्रा सा-20 दावबायारिफोरखौ खास्रि-बिस्रि बुथारनायनि फिननायाव भारतआ अपारेशन सिन्दुरखौ जागायदोंमोन। पाकिस्ताननि हेंथायै बे अपारेशननि समाव भारतआ S-400 मिसाइलखौ बाहायदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बेखौ हमदांनो हाबाय दि बे मिसाइला भारतनि रौनिया हान्जानि थाखाय बेसेबां गोनां। रिजार्भ बेंकआ नंखाय नटफोरनि फोसावनायखौ बन्द खालामनो थाखाय मोनसे गिदिर थांखि लादों। 100 आरो 500 रांनि नटफोराव माखासे सोलायनाय जागोन। रिजार्भ बेंकआ बे मोननै थाखोनि सिकिउरिटि स्टेन्डार्डखौ गोरासिन खालामदों। थाबैनो हाथायाव 100 आरो 500 रांनि गोदान नटखौ नुनो मोनगोन, नाथाय गेदेर सोंथिया बेनोदि आथिखालाव सोलिफुबाय थानाय 100 आरो 500 रांनि नटफोरा मा जागोन? बे नटफोरा सोलिगोन ना? डिजिटेल पेमेन्टनि अनसायनाया बांनायजों लोगोसे 100 आरो 500 रांनि नटनि सिकिउरिटिखौ गोख्रों खालामनो गोनां जादों होननानै RBIआ फोसावदों। RBIआ बुङो दि डिजिटेल पेमेन्ट बांनायनि उनावबो खुस्रा बाजार, गामियारि लेनदेन, हान्था-मेला आरो फिसा फालांगिरिफोराव नोगोद रांखौ बांसिनै बाहायनाय जादों। बेनि जाहोननि थाखायनो RBIआ बांसिन बाहायजानाय 100 आरो 500 रांनि नटफोरनि सिकिउरिटि फिचारफोरखौ बांहोदों। नाथाय RBIआ दानि नटफोरखौ बन्द खालामनाय जागोन ना बेखौ बिदिनो थाहोगोन बेनि बागै जेबो फोरमायाखै। 100 आरो 500 रांनि बिलाइफोरखौ सानफ्रोमबोनि लेनदेनाव बांसिन बाहायजानायखौ नुनो मोनदों। आसाम सोरखारनि बानजायनायाव खुंनाय 9थि आसाम स्टेट फिल्म एवार्ड्सनि थाखाय फावखुंगुर जयन्त नार्जारिया सायख'जादों। बिशाल पि सालिहाजों दिथा होजानाय बड' फिचार सावथुन सिजौ सावथुनाव फावखुंगुर जयन्त नार्जारिया मख'जाथाव बिहोमा एबा फाव खालामनानै भुटान हादोरनि सुबुं देनसेननि फाव खालामदोंमोन, जाय गावनि गोख्रों आरो गुसुङै दिन्थिफुंनायनि गेजेरजों 9थि आसाम स्टेट फिल्म एवार्ड्सनि थाखाय साबसिन नेगेटिभ रल फावखुंगुर महरै सायख'जायो। फावखुंगुर जयन्त नार्जारिया सनिबारखालि एबा मैया फुंबिलियाव कलकाता बिरखं गाथोनाव शिलंसिम थांनाय इन्डिग'नि गंसे बिरखंखौ 4 घन्टासो लाखिनो गोनां जादोंमोन, जेराव फुंनि 9:15 रिंगायाव कलकातानिफ्राय शिलंसिम खारनो गोनांमोन। इन्डिग'नि फ्लाइट 6E3074 आव बमाखौ लानानै हुमखि होनाय लाइजाम मोनदोंमोन, जेराव बिरखंखौ लोगो लोगो आइसोलेशन फारसे लानानै थांनाय जायो। नाथाय उनाव बे हुमखिया नंखाय जादोंमोन आरो रैखाथि नेमखान्थि आरो गोख्रों नायबिजिरनायखौ मानिनानै बिरखंआ सानजौफुनि 1:33 रिंगायाव गावनि थांखिनि थाखाय ओंखारलांफिनो। भारतनि बिरखं गाथोन बिगोमानि बुंथिगिरिया फोरमायनाय बायदिब्ला सासे क्रू मेम्बारा थि खालामनाय समनि 15 मिनिटसो सिगां फुंनि 9:15 रिंगासोआव रेस्ट रुमाव बे नटखौ मोननो हादोंमोन आरो बे समसिम सा-60 दावबायारिफोरनि गेजेराव माखासे सुबुंफोरा बिरखंआव गाखोबायमोन। दावबायारिफोरखौ रैखाथियै बोख्लायनाय जादोंमोन आरो बिरखंखौ आइसोलेशनाव बेयाव लानानै थांदोंमोन। बुंथिगिरिया बेखौबो फोरमायो दि गासैबो सोमोन्दो गोनां एजेन्सिफोरा रैखाथि नेमखान्थिफोरखौ मानिनानै मोजाङै नायबिजिरदों। भारतनि बिरखं गाथोन अथ'रिटि AAI नि बुंथिगिरिया फोरमायनाय बायदिब्ला गासैबो रैखाथि नायबिजिरनायखौ फोजोबनायनि उनाव आरो गासै बिबानगिरिफोरनिफ्राय गनायथि मोननायनि उनाव बिरखंखौ बाख्लायनो गनायथि होनाय जादोंमोन। गसाइगावनि श्रीरामपुर गेटआव सोलिदों बायदि मुवा बेसादफोरनि सिन्डिकेट। ब्रयलार दाउनिफ्राय जागायना गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय आलाकाट्रा, स्क्रेप बायदिनि सायाव लाखिदों एन्ट्रिनि मुङाव रोजा रोजा रां। रायजो सोरखारा जेराव गुबुन रायजोनिफ्राय ब्रयलार दाउ लाबोनायखौ बन्द फोसावदों, बे समावनो सोनाब बंगआव रायजोनि ब्रयलार दाउफोरखौ रोजा रोजा रां लाखिना आसामाव बारहोगासिनो दं। गसाइगावनि श्रीरामपुर गेटआव सोर साहस होदों बेबायदि आयेन बेरेखा रां लाना मुवा बारहोनो? सोरनि आखाइ दं आन्दोआव? मख'नो गोनांदि ट्राक सालायगिरिफ्रा बेफोरबादि गुन्डागिरि टेक्स लाखिनायखौ बन्द खालामनांगौ होननानै गोख्रों अजद दैखांदों रायजोनि सुबुंफ्रा। चिरां जिल्लानि बार'भुटान सिमनानि हाग्रा ओनसोलाव मैहुर खालामग्राफोरनि हेंथायै चिरां पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय, जेराव मोनसे जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन।
सासे मैहुर खालामग्राखौ गंनै न'आव बानायनाय सिलाइजों लोगोसे हमनो हायो। चिरां जिल्ला पुलिस सुपारिनटेन्डेन्ट ध्रुव बर'आ फोरमायनाय बादिब्ला जर'खा सुलुंनिफ्राय खौरां मोननाय बादिब्ला शुक्रबारखालि जिल्लानि भुटान सिमानि सिङाव थानाय अमगुरि पुलिस थानानि सिङाव मालिबिटा रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव रुनिकाटा पुलिस थानानि बिबानगिरिफोरजों लोगोसे आमगुरि पुलिस थानानि पुलिस हानजाया मोनसे जथाय अपारेशनखौ खालामदोंमोन, जायनि जाहोनाव गंनै न'आवनो बानायनाय सिलाइजों लोगोसे सासे मैहुर खालामगिरिखौ हमनो हायो। हमजानाय मैहुर खालामगिरिखौ रकिब नार्जारी होनना सिनायथि मोननाय जादों। बिथांनि न'आ मालिबिटानि जालुकबारि गामियाव। हमजानाय मैहुर खालामग्रानि जिम्मानिफ्राय पुलिसा गंनै न'आव बानायनाय सिलाइ, गंसे कुकुरि सिखा, गंनै थैनाय दाउ, 100 थैनाय दाउनि गांखं आरो बथलाव थानाय गंनै सन्देह गोनां बेफ्रुग्रा आइजेंजों लोगोसे मैहुर खालामनायाव बाहायनाय गोबां अजद गोनां मुवाफोरखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि बावैसो सिगां चिरां जिल्लानि भुटान सिमा ओनसोलाव मैहुर खालामनायनि मोनसे नेटवर्कआ फिन खेबसेबा सांग्रां जानो हमदों। बेनि सायाव नोजोर होनो नाजागासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायथिदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों गोदानै खम बेसेन होनानैनो मुं थिसननायनि सुबिदा, जेराव 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि बर' बिजोंजों LKG थाखोनिफ्राय एबा फरायग्लांनायनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो गोनां फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय खम बेसेनावनो मुं थिसननो हानायनि खाबुखौ होनाय जादों। जेराव सोलोंथाइ बोसोर 2026 आरो 2027 नि LKG 1 निफ्राय थाखो 9 सिम खम बेसेनावनो मुं थिसननो थाखाय नोंथांमोना दानिफ्राय फर्म गथायनायखौ लानो हागोन, जेराव फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला LKG 1 निफ्राय लानानै थाखो 9 सिम एडमिशन खालामनो गोनां फरायसा फरायसुलिफोरनि सुबिदाखौ नायनानै खम बेसेनावनो खालामनाय जादों, जेरै मान्थलि फिस, हस्टेल फिस बायदिखौ। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि सुबिदानि थाखाय एबा जायगायावनो थानानै फरायनो सुबिदा मोननाय बायदियै बे समाव क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला हाई क्वालिटिनि हस्टेलाव थानानै फरायनो थाखायबो सुबिदा खालामनानै होनाय जादों, जेराव हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हाई क्वालिटिनि हस्टेल आरो बेबायदिनो हौवासाफोरनि थाखायबो आलादायै हाई क्वालिटिनि हस्टेलनि खाबुखौ खालामनानै होनाय जादों। बेनि गेजेराव हस्टेलाव थानानै मान्थलि फिस, हस्टेल फिस बायदिखौ खम बेसेनावनो होनानै मोजां सोलोंथाइ लानो एबा गुन गोनां सोलोंथाइ लानो हानायनि खाबुखौ होदों। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पकेन बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन 9101488399 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों गोदानै खम बेसेन होनानैनो मुं थिसननायनि सुबिदा, जेराव 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि बर' बिजोंजों LKG थाखोनिफ्राय लानानै एबा नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो गोनां फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय खम बेसेनावनो मुं थिसननो हानायनि खाबुखौ होनाय जादों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला, जेराव सोलोंथाइ बोसोर 2026 आरो 2027 नि LKG 1 निफ्राय थाखो 9 सिम खम बेसेनावनो मुं थिसननो थाखाय नोंथांमोना दानिफ्रायनो फर्म गथायनायखौ लानो हागोन, जेराव दासान्दि फर्म गथायनाया सोलिगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला LKG 1 निफ्राय लानानै थाखो 9 सिम एडमिशन खालामनो गोनां फरायसा आरो फरायसुलिफोरनि सुबिदाखौ नायनानै खम बेसेनावनो खालामनाय जादों, जेरै मान्थलि फिस, हस्टेल फिस बायदिखौ। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा आरो फरायसुलिफोरनि सुबिदानि थाखाय एबा जायगायावनो थानानै फरायनो सुबिदा मोननाय बादियै बे समाव क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला हाई क्वालिटिनि हस्टेलाव थानानै फरायनो थाखायबो सुबिदा खालामनानै होनाय जादों, जेराव हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हाई क्वालिटिनि हस्टेल आरो हौवासाफोरनि थाखायबो आलादायै हाई क्वालिटिनि हस्टेलनि खाबुखौ खालामनानै होनाय जादों।
बेनि गेजेराव हस्टेलाव थानानै मान्थलि फिस हस्टेल फिसखौ खम बेसेनावनो होनानै मोजां सोलोंथाइ लानो हानायनि खाबुखौ होनाय जादों। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायनि अनगायैबो बड'लेण्ड सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि इंलिश स्पोकेन बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन एबा जगाजग खालामनो हागोन 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।